एनडिबिनि जि मोनसे रिहेबिलिटेसन पेकेज बेवहाय 1600ल'मोन बेखौ 4000 खालामनाय जाबाय। नैबे अक्ट'बरनि आं सानदों जोबनायथिंजायनो 4300 एनडिबिनि सेंग्राफ्रा बे लाइमोनफ्रा बेवहाय माने माबाखौ मोननो हासिगोन, माने बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननो हासिगोन। 274 केस उइथड्र जाबाय आरो माखासे केस उइथड्र जानायनि लामायाव आरो आसाम गभर्नमेन्टआ जों खनले सावरायबाय थादोंमोन, दाख्लै बावै एनएलएपि ओंखारबाय, बिनि उनाव इउएलबि ओंखारबाय, नङाब्ला जिखिना जेलाव दङ बेखौ बरनजोबनायनि थाखाय माखासे खोथाफोर सोलिगासिनो दङमोन। रन्जन दैमारि बिथांखौबो दिनै आयेनगत भावे उदां अख्राङाव लाबोनो हानायनि माखासे बेबस्थाया जाजोबाब्लाबो बिथांखौ जाहाथे एकर्डआव मोनसे सिगनेटरि होनानै मोनसे अनार होनानै मोजाङै लाखिनो हायो, बिनि थाखाय चिरां जिल्लायावनो बिथांखौ दोनफैनो थाखाय मोनसे गेस्ट हाउसआव माखासे डेभेलपमेन्टेल खामानि मावनाय जादों। गेस्ट हाउसखौ बेबो सोलिगासिनो दङ। नाथाय गेजेराव एनएलएपि इउएलबि ओंखारनानै एसे थासारिया बोरैबा जाफिननायलाय गभर्नमेन्टआ फासयनानै थानो गोनां जादों। दा जोंनिफ्राय जों नारसिनबाय थादों जे जोंनि जि एकर्ड बेखौ 100% जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै बर' हारियाव 100% गोजोनखौ लाबोनानै हारि जौगानायनि खामानिखौ गोख्रोङै मावनांगोन।